जाय मानसिखौ पेट्रल लुनानै बिथांमोना थैनो थाखाय थुलुंगादों आं बै मालती रानी दावराव देख्रेब आदामोनखौसो बुंनो नागिरदों। मालती रानीया जोंनिनो बिटिसिआव दाजानाय एनटिपिसि मोनसे इन्डास्ट्रि, जाय इन्डास्ट्रि एखे इन्डास्ट्रिखौ जों बेवहाय गायसननो नागिरदों, नाथाय एनटिपिसि सालाकाथिनिख्रुइ देरसिन। बेनि साखाथियाव थानानै जोंना देरहासार भाई आदा देरहासार आरो मालती मोना हां गोलाव गोलाव बोनानै बिनि खैलाखौ फाननानै जाखोमागासिनो दं। आदा दावराव देख्रेबा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रां भान्दारिमोन डिभाइड आसाम 50-50नि सोमावसारनायखौ बर'फोरनि गेजेराव बिथांमोनानो फोसावदोंमोन आरो बै समाव पर्बत जरानि साल दंफां, जोंनि कसुगाव ओनसोलनि साल दंफांखौ दावराव देख्रेबनि बिथोन बायदिनो थोननानै धंस खालामनानै बे थाखाजोंनो एबसुनि नामाव होनो होननानै बिथाङा बिल्डिं लुदोंमोन आरो बिथाङा फैनानै दिनै पर्बत जरायाव दंफांनि हाग्रानि रैखाथिनि बाथ्रा बुंफैनाया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। आफार आसामाव असमियाफोरा गिदिर गिदिर इन्डास्ट्रि गायसननानै गावसोरनि रांखान्थिनि बेबस्थाखौ गोख्रों खालामनानै लाबाय, नाथाय दावराव देख्रेब मोना, मालती रानी बिथांजो मोना आरो बै कंग्रेसनि लिडारफोरा फैनानै होनफैदों जोङो हाग्रानि मानसि, मिथिंगाजों जोंहा सोमोन्दो दङ आरो मिथिंगाखौ जोङो धंस खालामनो होआ आरो बे मिथिंगाखौनो धंस खालामनानै जौ फाननानै जानोबो थुलुंगादों जोंनि 1 नं पार्ट 1 पाग्लिजरा आरो पार्ट 2 पाग्लिजरानि रायजो राजा बिथांमोनखौ। दावराव देख्रेब मोना, मालती रानी मोना जौ फाननानै गाइखेर लोंगासिनो दं, ओरैजाय बिथांमोना फैनानै जोंनि पर्बत जरा ओनसोलनि अनसुलि बिमाफोरखौ, माइनाव बिमाफोरखौ गाइखेर फाननानै जौ लोंनो थुलुंगा फैदों। खहाया जोंनि थांनाय 34 बोसोर बर'फोरनि सोमावसारनायनि समाव बिएलटिनि मुङाव, पिटिसिनि मुङाव, इउटिएनएलनि मुङाव, एबसुनि मुङाव, एनडिपिनि मुङाव रोजा रोजा मानसिफ्रा जिउ खहा जाबाय। आं दिनै मोनसे पार्टिखौसो थोंजों बुंनो नागिरदों। हारिनि संरैखानि थाखाय, हारिनि उदांस्रिनि थाखाय मानसिफोरखौ थुनज्लायनानै थुलुंगानानै सोमावसार होनानै गावजों दाङाबाजि जाहोनानै जोंनि गेजेराव रोजा रोजा मानसिनि जिउनि खहा खालामबाय। सासे बिमानि 2 फिसानि सासेखौ आद्रि खालामबाय, सासेखौ जग्ला खालामबाय। सासे बिमानि 2 आहारखौ थाइसेखौ बिस गोनां खालामबाय, थाइसेखौ अमृत खालामबाय। आरो बै मानसिफोरा हारिनि मुङाव सांग्रांथि लाबोनायनि मुङाव, हारिखौ फोजाखांनायनि मुङाव हारिनि थामोनथानि बाथ्रा बुंनानै सोमावसारग्लुंनानै दिनै बै सोमावसारनायनि मुङाव गासैखौबो सेक्रिफाइस खालामदों होननानै बैसोरनि खाथियाव खर' गंग्लायहैनाया बर' हारिनि थाखाय बेसेबां लासिंसिं बाथ्रा।